बेनिखायनो नोंसोरो गाव गावखौ आरो गोथार जिउनि नोंसोरनो गथायनाय फोथायग्राफोरखौ नेफ्लायदो। गावनि बिसाज्लानि थैनायजों गावनि खालामनाय इसोरनि मण्डलिखौ बुं, आं मिथिगौ, आं थांनायनि उनाव गिथावथाव लख्राफोर बादि इनाय खालामग्राफ्रा नोंसोरनि गेजेराव फैगोन आरो बिसोरो फोथायग्राफोरखौ आद्रि खालामालाबा थानाय नङा। अनजाथाव ख्रीष्टप्रियफोर, दिनै आं नोंथांमोननो माखासे बेबायदि बोसोनफोरखौ लानानै फैनो हास्थायदों जेरावहाय नंखाय नाबिफोर, नंखाय फोरोंगिरिफोरा खामानि मावगासिनो दङ। नंखाय नाबिफोरा माबायदि नस्थ' खालामगोन, नंखाय फोरोंगिरिफोरा फोथायारिफोरखौ माबोरैहाय नस्थ' खालामगोन, बिनिफ्राय माबोरैहाय जोङो साबधान जानांगौ, बेफोर बिसयाव दिनै माखासे बाइबेल बोसोनफोरखौ लानानै फैदों आरो बै बाइबेल बोसोनफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथाङाबो नंखाय फोरोंगिरिनिफ्राय आरो नंखाय नाबिफोरनिफ्राय गावखौ हमथानानै थानो हागोन। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो भिडिअ फारसे जोङो आवगायलांदोनि। अनजाथाव ख्रीष्टप्रियफोर, नोंथांमोना मोनसे बाइबेल सिरिखौ गोसोआव दङ जानांगौ। बे बाइबेल सिरियानो जाहैबाय 1 पिटरनि 5:9 सिरि। सैताना एबा मोदाया नेरनाय सिंह बायदि सोरखौ मोनगोन मनग्लाबनो थाखाय नेरनानै दंबाय थायो होननानै बुंखादों। बेबादिनो दिनै मानसिफोरनि गेजेरजों सैताना ओरैबायदि खामानि मावदों, नंखाय फोरोंगिरि दिहुनदों, नंखाय नाबि दिहुनदों आरो बिसोरनि गेजेरजों गोबां खामानि मावदों। गोबां दिनै मण्डलिफोरखौ आन्दाय होनायनि खामानि मावदों। गोबां ख्रिस्टियान फोथायारिफोरखौ आन्दाय होनायनि खामानि मावदों। बाइबेलनिफ्रायनो गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ दिहुनगोन, नाथाय आन्दाय होनायनि बाथ्राफोरखौ बुंगोन। अनजाथाव प्रियफोर, जेरैहाय सैताना जिसु ख्रीष्टखौ जेब्ला आनजाद लादोंमोन, बै आनजाद लानाय समावहायबो बै सैताना, दुथां सैताना, सालाक सेलथाय सैताना इसोरनिनो बोसोनखौ लानानै जिसु ख्रीष्टखौ आनजाद लादोंमोन। बेबायदिनो दिनै गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरखौ, सैथो फोथायारिफोरखौ आन्दाय होनो थाखाय बै सैताना बे बाइबेलनिनो बोसोनखौ बाहायनानै गोबां लामा आन्दाय होनो हास्थायो आरो दिनै जोंनि गेजेराव गोबां बेबायदि फोरोंगिरिफोर दङ जायफोरा नंखाय फोरोंगासिनो दङ। दा बेफोरखौ सिनाय मोननो थाखाय, बेफोरखौ मोनथिनो थाखाय बाइबेलाव दिनै जोंनो गोबां बोसोनफोरखौ होनानै दोनदों। अनजाग्रा प्रियफोर, बेयावखायनो जोङो बैफोर बोसोनफोरखौ मोनथिनांगौ। दा बेयावखाय दिनै आङो नोंथांमोनखौ बै बाइबेल बोसोनफोरखौ दिन्थिना होनो हास्थायदों जेन जों साफ्रोमबो साबधान जानो हायो। सेथि बोसोन लाबोदों जाहैबाय हुदा बिजाबनि 18:20 सिरिनिफ्राय 22 सिरिसिम लिरनाय दं। अन्थाय आंनि हुकुम नङा लाबानो सोरबा नाबिया आंनि मुङै बाथ्राफोर बुंब्ला एबा गुबुन मोदायफोरनि बिसय बियो बुंब्ला, बे नाबिया सिथार जाथारगोन। नोंसोरो गावसोरनि गोसोआव बेबादि सानोब्ला बे बुंनाया फोरबोनिफ्राय नंगौना नङा जोंनो माब्रै मिथिनो? नोंसोरो मिथिदो, जायनि रायथिनाया फोरबोनिफ्राय नङा, बिनि रायथिनाया जाफुङा। बियो गावनि बोलोजोंसो बुंदों, बिनिखाय नोंसोरो बिखौ गिनो नाङा। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ रोखायै मोनथिहोदों। दिनैनि मुगायाव जोंनि गेजेराव बेबायदि बुंथिगिरिफोर, बेबायदि बुंग्राफोर, इसोरनि बाथ्राफोर बुंग्राफोर ओंखारबाय जायफोरा गावखौ नाबि होननानै बुंनानै लायो, जायफोरा गावखौ प्रफेट होननानै बुंनानै लाग्रा गोबांफोर दङ आरो ओंखारबाय। हाजार हाजार प्रफेट्सफोर, लाख लाख बुंथिगिरिफोर, लाख लाख प्रफेट्सफोर, नाबिफोर, जों मालाय बोरै सिनाय मोनगोन? बे सोंलुआ जोंनि गेजेरावबो जागोन। जेरै गोदोनो इसोरा बुंथिनानै दोनखादोंमोन, माबायदि सिनाय मोनगोन सोर सैथो नाबि इसोरनिफ्राय होननानैहाय। अनजाग्रा प्रियफोर, दिनैबो जोंनियाव बेनो फैगोन। नाथाय इसोरनि बाइबेला स्पष्ट जोंखौ फोरोंनानै दोनखादों, इसोरनि बोसोना जोंखौ फोरोंदों, जायनि बाथ्राफोरा इसोरनिफ्राय नङा बियो जाफुंनाय नङा। जों बे बाथ्राखौ गोसोआव लानांगौ। अनजाग्रा प्रियफोर, जायनि बोसोना इसोरनिफ्राय नङा बिनि बुंनाया जाफुंनाय नङा। बे बोसोनखौ लागारबो गोसोआव लाफ्लायगोन। दानाबा नैथि बोसोन नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों। बेनो जाहैबाय जेरेमियानि 14:14 सिरि। अन्थाय फोरबोआ आंखौ बुंफिनबाय, नाबिफ्रा आंनि नाम लानानै नंखायै नाबिनि खोथा रायथियो। आङो बिसोरखौ थोनहराखै आरो हुकुमबो होआखै एबा बिसोरनियाव रायथियाखैबो। बिसोरो नंखाय दोरसोन, जाथारिखौ नायखांनाय आरो गाव गावनि गोसोआव आन्दायनायखौ नाबिनि खोथा होननानै नोंसोरनो रायथिबायदों। अनजाग्राफोर, बे बाइबेलनि गेजेरजों जोङो बेखौ मोनथिनो हादों जे नंखाय नाबिफ्रा गावनि गोसोनिफ्रायसो बुङो। बेक्तिगत मोनसे बाथ्राखौ लाबोयो, गावनि साननायनिफ्राय लानानै फैयो।
गावा जिखौ नुदों जिखौ बुंनो हास्थायदों बेखौ बुङो जायखौ जोङो दानि रावफ्राव बुङोब्ला गोदान रावाव बुङोब्ला साइकोलॉजी होननानैबो इंलिसाव बुङो बे साइकोलॉजी पावारखौ बाहायनानै माखासे बाथ्राफोरखौ बुङो लजिक बाहायगोन फिल'सफि बाहायगोन बेफोर गासैफोरखौ मिक्स खालामनानै गोबां बाथ्राफोरखौ बुङो आरो बियो गावनि गोसोनिफ्राय जायो अनजाग्रा प्रियफोर साफ्रोमबो बयबो व्यक्तिफ्रा इसोरनिफ्राय थोनहरजानाय नङा थामथि बोसोन लाबोनो हास्थायदों बेनो जाहैबाय माथाइनि 24:24 सिरि मानोना नंखाय ख्रिस्ट'फोर आरो नंखाय नाबिफोर ओंखारगोन बिसोरो सोमो गोनां हांखो दिन्थिगोन आरो सोमो गोनां हाबाफोर मावगोन आरो हायोब्ला इसोरनि सायख'नायफोरखौबो बमब्रायगोन ख्रिस्ट'रिथेजों बायख'जानाय प्रियफोर जों साफ्रोम ख्रिस्टियान सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोरा जोंहा मोनसे आखल दङ जाहैबाय जोंहा मोनसे हुदा दङ जाहैबाय बे आखल आरो हुदायानो जाहैबाय सोमोनांथाव नायनो हास्थायनाय बहाबा सोमोनांथाव जादों होनोब्ला बहाबा माबा मोनसे गादों होनोब्ला सोरनिबा गेजेरजों सोखाजादों होनोब्ला सोरबा मानसिया बेलथायलाबायहोनाय आर'ज खालामदों होननानै बुङोब्ला बाब्राबलाबायनाय आर'ज खालामदों होननानै बुङोब्ला जोङो बेयाव खारै खारै थांनानै नायहैनाय आरो जों बैखौ नाजावहैनाय बेफोरखौ जों खालामो अनजाग्रा प्रियफोर आंहा बैफोरजों बुंनांगौनि जेबो बाथ्रा गैया बैफोरखौ बिरुद्धिनि बाथ्रा बुंनो हास्थायाखै नाथाय बाइबेला जोंखौ बेखौ फोरोंदों जे नंखाय नाबिफोर नंखाय फोरोंगिरिफोरा जोबनाय बोथोर फारसे सोमोनांथाव खामानि मावगोन दिनै जोंनि गेजेराव गोबां सोमोनांथाव बेबायदि खामानि जादों गासैबो सोमोनांथाव खामानि मावग्राफोरा इसोरनिफ्राय नंगौ बेखौ जोङो साननो हाया दा बेयावखाय इसोरनि बोसोना जोंखौ साबधान होखादों जोबनाय बोथोर फारसे बेबायदि जागोन जेरावहाय मोजां मोजां ख्रिस्टियानफोरखौ जिसु ख्रिस्ट' फोथायग्राफोरखौ सोमोनांथाव खामानि मावहोनानै बमब्राय होगोन आन्दाय होगोन दा बेयावहाय बे बिषयाव जोङो थियारि जाना थाखानाया मोजां बे बिषयाव सांग्रां जाना थाखानाया मोजां जेरावहायनो सोमोनांथाव खामानि जादों बेयावहायनो इसोरनि आत्माजों खामानि जादों होननानै मेगन बिसिबनानै फोथायनो नाङा बेयावहायनो इसोरनि ब्रैथि बोसोना बेबायदि बुंदों बेयावखायनो 1 ज'हननि 4:2 सेरिया ओरैहाय बुंदों आंनि अनजाग्रा लोगोफोर आंनियाव गोथार जिउ दङ होननाय मानिखौनो गोथार जिउ दं होननानै दा फोथाय बिसोरनि जिउफ्रा इसोरनिफ्राय नंगौना नङा बेखौ आनजाद ला मानोना जेरावबो नंखाय नाबिफोर ओंखारबाय इसोरनि जिउ नंगौना नङा नोंसोरो बेजोंनो मिथिनो हागोन जायहा जिसु ख्रिस्ट'खौ मानसि महरै फैदों होननानै सिमान लायो बेनो इसोरनिफ्राय फैनाय जिउआ जायहा बेबायदि सिमान लाया बियो इसोरनिफ्राय नङा बे जिउआ ख्रिस्ट'नि बिसारुनिफ्रायसो बे बिसारु जिउआ फैगोन होननानै नोंसोरो खोनादों आरो बे जिउआ दानो संसाराव दंखासै आंनि बिसाफोर नोंसोरो नंखाय नाबिफोरखौ फेजेनबाय मानोना नोंसोरनियाव थानाय जिउआ संसारनि जिउनिख्रुइ बोलोग्रासिन बे नंखाय नाबिफ्रा संसारनि आरो संसारनि बाथ्राफोरखौ बुङो आरो संसारनिफ्राय बिसोरनिखौ खोनासङो नाथाय जोङो इसोरनि जायफ्रा इसोरखौ मिथिगौ बिसोरो जोंनिखौ खोनासङो जायफ्रा इसोरनि नङा बिसोरो जोंनिखौ खोनासङा बेजोंनो जोङो नंगौ आरो नंखायनि जिउखौ मिथिनो हागोन प्रेज द लर्ड अनजाग्रा प्रियफोर जेरावहायनो सोमोनांथाव खामानि जायो बेयावहायनो इसोरनि आत्माया दङ गोथार जिउनि गेजेरजों जादों होननानै दा फोथाय गासैबो स्पिरिट जिउमाखौ टेस्ट खालामनांगोन आनजाद खालामनांगोन बिसोरो माबायदि बाथ्रा बुंदों बबे लामानि बाथ्राखौ बुंदों जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ बुंदों ना बबेबा संसारनि थाखा फैसानि बिसय बुंदों ना बहाबा साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों ना बहाबा भिसा होनायनि बाथ्रा बुंदों दिनै गोबां फारिलाइफोर जायो जोंनि गेजेराव गोबां सोमोनांथाव दिन्थिनाय जायो नाथाय जिसु ख्रिस्ट'नि बासायजानायनि बिसय जिसु ख्रिस्ट'आ होनाय पाप खेमानि बिसय गोबां जायगायाव बुंनाय जाया केबल थाखा फैसानि साख्रिनि थांना थानायनि राहा लामानि गोबां फारिलाइफोर जायो दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर जोङो एभ्रि स्पिरिट गासै स्पिरिटजों जि सोमोनांथाव जादों बेफोरखौ टेस्ट खालामनांगोन दानाबा नोंथांमोननो जोबथा बोसोन 5थि बोसोनखौ दिन्थिना होनो हास्थायदों बेनो जाहैबाय 2 पिटर 2:1 सिरिनिफ्राय लानानै गासैखौबो नोंथांमोना देहेन खालामगोन नाथाय आङो फरायगोन 1 आरो 2खौ थांनाय बोथोरफोराव जेरै मानसिफोरनि गेजेराव नंखाय नाबिफोर सिखांदोंमोन बेबादिनो नोंसोरनि गेजेरावबो नंखाय फोरोंग्राफोर सिखांगोन बिसोरो आद्रि जाहोग्रा नंखाय हुदाफोरखौ फोरोंगोन आरो गावसोरखौ गहोनाय बिगबाखौबो फोलानानै गावसोरनि सायाव हरखाबैनो संहार जागोनखौ लाबोगोन आरो गोबां मानसिफ्रा बे लांसुनियाफोरनि आखल गियानखौ सोलोंगोन मानोना बिसोरनि मावनायफोरनि थाखायनो गुबुनफ्रा नंगौनि लामाखौ
निन्दिगोन। इसोरनि बोसोना जोंखौ स्पष्टयै फोरोंगासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर। जोंनि गेजेराव नंखाय फोरोंग्राफोर ओंखारगोन आरो दं। आरो बिसोर मा फोरोंगोननो? नंखाय माखासे आखलफोरखौ फोरोंगोन। गिर्जायाव हुदाफोरखौ फोरोंगोन। हुदानि गेजेरजोंसो बासायजानायखौ मोननो हायो। हुदानि गेजेरजोंसो गिर्जा जिरायनांगौ। हुदानि गेजेरजोंसो आर'ज खालामनांगौ। हुदानि गेजेरजों खुलुमनाय सिबिनाय खालामनांगौ। बायदि रोखोमनि हुदा दिन्थिगोन जायखौ मेगनजों नुनायाव गोबां मोजां होननानै गोबां मानसिफोरा सानगोन। नाथाय हुदानि गेजेरजों बासायजानायखौ मोननो हानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, नंखाय फोरोंगिरिफोरा बेबायदि हुदाफोरखौ लानानै फैगोन। दिनै गोबां गिर्जाफोर दङ, गोबां बेक्तिफोर दङ, गोबां ख्रिस्टियानफोर दङ जायफोरा हुदा खालामगासिनो दङ, हुदाखौ फालिगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, जोङो बेफोरबायदि गासै नंखाय फोरोंनायनिफ्राय गाव गावखौ हमथानांगोन, साबधान जानांगोन। अनजाग्रा प्रियफोर, आंनि बुंनायनिख्रुइ नोंथाङा गावबो बाइबेल ध्यान खालामग्रा जागोन। बयनिख्रुइ साबसिन नोंथाङा सासे मोजां फोरोंगिरि जागोन। नोंथाङा सासे मोजां ख्रिस्टियान जागोन। नोंथाङा सासे मोजां जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा जागोन। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, साबधान जानि। नंखाय फोरोंगिरिफोरा जोंनि गेजेराव दङ, नंखाय नाबिफोरा जोंनि गेजेराव दङ। नाथाय बेफोरखौ सिनायनो हानायनि राहाफोरखौ इसोरा जोंनो बोसोननि गेजेरजों दिन्थिनानै होखादों। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि थाखाय बेसेबां बिदाय लाथ'नो हास्थायबाय। इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेन दोनथ'बाय। थेंक इउ।